दिनै 30 जुलाइ जोहोलाव सोमब्ला बसुमतारिनि 30थि थैनाय सान। थैनाय सानखौनो एबसुआ उदखारि बेरेखा सान फालिनाय जायो। सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों दुलाराय बर' फरायसा आफादा चिरां जिल्लानि गयबारियाव थानाय जोहोलाव सोमब्ला बसुमतारिनि पार्कआव फालिनाय जायो। जोहोलाव सोमब्ला बसुमतारिनि 30थि थैनाय बोसोरारि सानजों लोब्बा लाखिना उदखारि बेरेखा सान। हाबाफारि बायदियै फुंबिलिनि आर'जजों जागायनानै एबसुनि गोथार फिरफिलाखौ ससे बिरहोयो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि खोरोमदाव औवारि बिथाङा। जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय नोंथांमोननि गेजेरजों दिनैनि जे उदखारि बेरेखा सान फालिनाय, जाय जोंनि जोहोलाव सोमब्ला बसुमतारि एबसुनि आफादगिरि थानाय समाव बिथाङा बेबादि उदखारिनि आखायाव माने जिउ जोबलांदोंमोन आरो दिनै जोङो मोनदांनो हायो जे माने गोलाव सम जोङो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे बे ओनसोलनि बा बयबो जोङो 2000 मायथाइनिफ्राय बे उदखारि बेरेखा सानखौ फालिबोदों आरो बेजों जोंनि हारियाव मोनसे रोखोमनि मैखोम एबा गोहोम गोग्लैनायखौ जोङो मोनदांनो मोनो जे माने उदखारिनि बेरेखायै गसंनायखायनो जोंनि ओनसोलाव लासै जोंनाव माने उदखारि थासारिया जोबलांदों। जोहोलाव सोमब्ला बसुमतारिनि सावगारियाव बिबार बावजेनो जोहोलाव बिथांनिनो आंगो बिसि मुस्रिमा भानुमति बसुमतारिया। बेनि उनावनो दैदेनगिरिफ्रा फारि फारियै बिबार बावो। लोगोसेनो गोजोन आरो खौसेथिनि मुङै फारौ बिरहोनाय जायो। जोंनो नांगौ गोजोन, जोंनो नांगौ खौसेथि। हांख्रायजानाय माननि आलासि फारियै एबसुनि आगुनि आफादगिरि दिपेन बर', आसामनि बारग' मन्थ्रि उरखावग्रा ब्रह्म, बारग' MLA लरेन्स इस्लारि, BTCनि बारग' मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारि, बारग' MCLA माधव सेत्री आरो दुलाराय आसाम बर' गुदि फोरोंगिरि गौथुमनि गाहाय नेहाथारि थानेश्वर ब्रह्म दैमारि बिथांमोना जयै गोजोन आरो खौसेथिनि मुङै फारौ बिरहोयो। हाबाफारियाव बर'नि गोबां माहारियारि आफादनि बिबानगिरि, रायजो राजा आरो फरायसाफोरा मैखोमै बाहागो लायो। मख'जाथावनादि उदखारिनि हेंथायै गसंथानायावनो जोहोलाव सोमब्ला बसुमतारि बिथाङा गावनि बेसेनगोसा जिउखौ थांनाय 1996 मायथाइनि 30 जुलाइनि दिनैनि सानावनो खोमानानै लानो गोनां जादोंमोन। समाजाव उदखारिया गोदान महर लादों। जों बयबो खौसेयै गसंथानांगोन। उदखारि बेरेखा सान फालिथाय थिलिनिफ्रायनो एबसुनि आफादगिरि खोरोमदाव औवारिया बुङोदि जों अरायबो उदखारनि हेंथायै जुजिलांगोन। दिनै गोदान महर मोननाय, गोदान रोखोमै माने बायदिसिना उदखारिनि थासारिया नोंथांमोननि जोंनि बयनिबो गोसो आरो समाजनि गेजेराव बियो मोनसे गिख्रंथाव थासारि लाबोयो आरो बिनिखायनो जों सानो जे बे गोदान जोनोम मोननाय आरो गोदान थासारिनि उदखारिनि बेरेखायै जों गसंनांगोन आरो जोंनि समाजाव जोङो जोंनि गोजोन खौसेथिखौ माने एबा गोरोबलायनायखौ जोङो मैखोमै बेखौ लांनायजों लोगोसेयै जाहाथे दिनैनि समाव जेरै ड्राग्सआ मोनसे रोखोमनि फेग्रा मुवा हिसाबै बियो गोबां न'खरावहाय गामियाव बियो दुखु लाबोयो, खहा लाबोयो। जायनि न'खराव जादों बिथांमोना दुखु मोनो, खहा जायो। जायहा जाथ'वाखै बिथांमोना सानो आंनि गथ'आबो बिदि जागोन नामा, आंनि फिसायाबो बिदि जागोन नामा। जेब्ला जोंनि समाजाव बेबायदि मोनसे गिनाय सोमजियो, बेनो मोनसे माने उदखारिनि थासारि, जाय थासारिखौ जों गैया खालामनो थाखाय बयबो गसंथानांगोन आरो गोबां रोखोमनि दानि जुगाव अनलाइननि दारै माने मबाइल एबा इन्टारनेटनि दारै बायदिसिना फ्रड जायो, अनलाइन फ्रड जायो। रांखान्थियारि बिथिङाव बेंकनि फैसा गोमाजानाय, लांजानाय आरो बायदिसिना बेबायदि मोनसे गिख्रंथाव थासारियाव गोलैयो। जायनि थाखाय गोबाङानो सानो मबाइल बाहायनायाव, गोबाङानो सानो बेंकखौ अनलाइन ट्रेन्जेक्ट खालामनायाव गिनांगौ दं होननानै। जेराव बेबायदि गिनाय थायो आरो बेबायदि खामानि सोलिबाय थायो, बेनो मोनसे उदखारि आरो बेखायनो जों बिनि थाखाय गसंथानांगोन, सांग्रांथि थांनांगोन आरो गोबां रोखोमै दिनै आइजोफोरनि सायाव, उन्दैफोरनि सायाव गुबुन रोखोमनि अयथासार जानायखौ जों नुनो मोन्दों। बेफोरो मोनफा उदखारि आरो बेखायनो बेफोरबायदि उदखारि खामानि एबा जोंनि समाजाव माने भायलेन्स गैयै
बेबायदि माखासे नुनो मोननाय जायफोरखौ जोङो माने मोनदाङो बिनि हेंथायै जों गसंनांगोन। दा बिनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा अरायबो दानि समाव गोदान गोदान रोखोमै बेबायदि उदखारिनि थासारिनि हेंथायै गसंथानायनि थाखाय जों बेखौ फालिलांबाय थागोन। आरो उदखारि बेरेखा सान फालिथायजों लोब्बा लाखिना एबसुनि दैदेननायावनो हाबाफारिनि जोबनायाव थै दानबो होयो। दुखुथिया बेरामिफ्रा गिख्रंथाव थासारिजों मोगा-मोगि जानांनानै थैनि आंखाल जानाय, सुबुं माहारिनि जिउखौ रैखाथि होनाय, मोजां थासारियाव लाबोफिननाय आरो उदखारिनि बेरेखायै गसंथानाय थांखियै थै दान होनाय हाबाफारिबो बानजायो। थै दान होनाय हाबाफारि जों लादों। मानोना जों बयबो मिथिगौ जायहा जब्रा जायो, जायहा माने थैनि आंखालाव गोग्लैयो हस्पिटालफ्राव बेमारिफ्रा, बै समाव बयहाबो न'खरनि थांना थानाय बेमारियाबो गिनाय फैयो जे माने आं थै मोनाबा थैसिगोन। दा बेनिखायनो मानगोनां नोंथांमोन जेराव बेबायदि गिख्रंथाव थासारि थायो बेखौ फोलोमनो, बेखौ बासायनो थाखाय जोङो जाय नोंथांमोना बेवहाय थै दान होगोन बा थै होनो हानाय सुबुंफ्रा बेबायदि मोनसे हन्ट्रास, बेबायदि मोनसे उदखारिनि हेंथायै मानसिखौ माने मोजां मोनसे बेबस्थायाव लाबोफिननायनि राहायाव थै दान होनाय हाबाफारिखौ लानाय जादों। मानोना बियो मोनसे दिनैनि जुगनि माने सोलिबाय थानाय हस्पिटालाव आरो गुबुन गुबुन जायगायाव बेबायदि आंखालनि थाखाय, थैनि आंखालनि थाखाय गोबां सुबुंफ्रा गोलैसोयो। आरो बिनिखायनो बे एन्टि टेररिज्म बा एन्टि माने उदखारिनि हेंथायै जोङो माने बे खामानिखौ लानाय जादों। आरो बेवहाय गोबांफ्रानो थै दान होगोन आरो बेजों जोंनि उदखारिनि बेरेखायै गसंथानायनि बेयो मोनसे बिदिन्थि जाना थागोन। चिरांनिफ्राय निजोम दैमारिनि हेफाजाबाव निउज डेस्क रिपर्ट बड' लाइभ 24।